Hasteni simitran bai khai খাইকেনে কোনো জঙ্গাল খাইকেবা কোনো অসুবিধা রক্ষা আও বেলাইनो जों जालांखा लामाबो जों आगरतलानि सिमि नो जों जालां खायखा पुइलांके सिनि आगरतलावो सिनि बरक बेलाय बांमानि गुनै सीट कैपेसिटी मालिया आवनि गुनै जोंहा जागा प्राय बरनो जों आचौरिनानै एरेन्ज खायतानि सिनि प्राय 1 घन्टा जों लेटिं थाका आरो आगरतलावनो 1 घन्टा डिलें थांमोन यागुलो जों फायते फायते तेरे तेरे चिनि जे प्रतिटी स्टेशनाव फायखांकेनो चिनि जे ट्राफिकनि जे रेलवेनि जे ट्राफिक दंमोन आबो किसा डिस्टार्बिं थाका आबो सिस्टेमेटिक एरर थाका आबोनि गुनै प्रत्येकटा स्टेशनावनो चिनि किसा फेरमुं फायखा जे जागाव स्टप पॉइंट दंमोन आ जागाव स्टप पॉइंट कम समय मांखा जे जागाव कुनु स्टप पॉइंट करे आ जागाव जों समय गोदों माबा थाका बलं गोजारावगो माबा थाका रेल क्रस खायना बागै क्रसिंनि बागै आबो सिमिया दिनै जों जेटा जों 15 घन्टा सिगां जों आरो सकपायना दंमोन जों दिनै फुङाय सकपायका अबनि मेन रिजन का आबो सिमिया सुदु ट्राफिक सिमिया चिनि भलेन्टियार्स बहायनो लामा हाकजाल आसो सालनि जार्नि केबनि बहगो माइक्रै ड्राई फ्रुट जों एरेन्ज खायजा हायफानो आ ड्राई फ्रुट आबो एनाफिया दै रक नांगौ दैथ एनाफिया दैथ नांगौनो इनका प्रतिटी स्टेशनाव जों चामुं रक आक्रो एरेन्ज खायना बागै चिनि भलेन्टियार्स रक जेफ्रो अंगरि थांगा आफ्रो ट्रेन कम समयनि बागै कम समय मानमानि बागै ट्रेन चलि थांगा केनो चिनि भलेन्टियार्स रक बाक्सा ट्रेन स्टेशन रक गजाय थांगा गमायके गजाय थांगा जों बुसकांनि स्टेशन रक थाङै जों बरनो नासिङै वेट खायै बरनो जों गारिया खायै जों बरनो थानसाके दै फैना बागै जों नासिं लायखाय बरनो तुबथानि आरो भाइनो जों किसा लेटिंका बेलाइनो ट्राभेल जों बेलाइनो माने कष्ट मांका चिनि बरक सुदु लीडर सिमिया जत पार्टिसिपेंट जे तंनाय रक जतनो कष्ट मांका ताबु बहगो गोबांमा चिनि पार्टिसिपेंट नंनि बहगो माइग्रै बरक ताबु अक खालि बरनो जों ताबुक चिनि जे केम खायजाक तंमानि चिनि जे तंथाय जागा तंमानि आ जागा थाङै बरनो इमिडिएट बरनो फिडिं खायनाय हिनि जों वानसुक दंगो इभेन आं साकबाय थांगो माइ ठीक मतो टाइम टू टाइम मासेयाखौ साला फाटिसा हयतोबा फल फकर रगबायनो चावै आखै मा फाइ हामबाय बेलाइनो दुखनि कक बेलाइनो खानांमानि कक चिनि बरक ताबु राजनीतिक न तरजगै दंगो राजनैतिक बाय ताबु साकसांनो आइडेन्टिफाई खायै डिवाइड खाय कक सावो एक्चुअली political is not nini identity. Politics is politics. That is very different part of our present life. Jodi nung democracy country tonake nung politics ka khaina nangnai haifano political by nini kono identity ngai maya. So kaje politics abo je kono politics nung khai tongde but nini ideology same na nangnai nini identity same na nangnai nini one somong thanjang nangnai nini kok thanjang nangnai ekta kaisa ang example sai khananai যেমন চিনি ত্রিপুরানি নিয়ারেস্ট কাইসা রাজ্য দङ আবো আর রাজ্যनि बुंखा मिजोरामाव जे কোনো সময় যে কোনো সরকার ফর্ম থাঙ্গো দ্যাট মিন্স হোয়াট বরং আইডিওলজিক্যালি বরক যতনো ঠানসা কাজে বরং আरो বিজেপি আইপিএফটি বিজেপি কংগ্রেস যে কোনো ন্যাশনাল বু ওয়ান ছগৈ মায়াखौ তাবু ভবিষ্যৎनि बागै ওয়ান ছগৈ मायाखौ তাবু কোনো ফিউচার প্ল্যানিং করিखौ যদিও माहिके मां जों जदि थांगांखाय ताइ 100 বছর পানো जों फियक जांनाय हेने आं आसा खायमिया ताङै हिंगाखाय डिवाइड एंड रुल्स पलिसि थांनाय 70 বছর ধরে ओंखा ताकबो ताइ 30 বছर किनो जों 100 বছর कानायखा आबन परबो ताइ 100 বছর जदि उमाहिके मां जों तङै थाङाखाय थानचांनि आखाय जों ताइबो गोलगै थानाय what time rogo chengnai ki continue khode khaino khayabo जों decide खायमियाखौ तांके जतन लेंग प्रजाक हाइफानो चिनि youth rock one side चिनि youth rock simi one solai tongo जों तिनि no chengi renai jara ताबो एनार्जेटिक टंनाय रक जरा ताबो फिटनेस गाहाम टंनाय रक दिनैनि सिमिफानो जों आन्दोलन जेंनाय हेने वानसुक दङ जेहेतु चिनि डेट दिनैनि सिमिनो हामबाय